ओंखाम जायाखै दै लोङाखै जोङो सामफ्रामबो गोसोखांनानै गाबबाय थायो जोङो। आं थांनानै आगैखौ थांनानै गोसोखांना फैफिन थायो सामफ्रामबो जों गोसोखांबाय थायोमोन। दा नायदो नै ओरैबायदि अन्थाव बाथाव आरोना नै, आरो बेजों लोगोसे नैबेबो बाबु। ओमफ्राय नों स्कुल हाबबाय बाबु? औ। बेसेबां फरायखो नों? थाखोसे। रायलायनो रोङै बबाब्लाबो गोबाव सम मोजां मोनलायनानै जुलि जाखांनानै सानै गथ' मोनखांनायनि उनावसो न'खर गारनानै खारदों। चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला BCDC नि सिङाव थानाय दावरायबारि गामिनि बालासु गयारिनि अनसुलि बिसि कल्पना गयारिया दा बिनिनो थालांनाय अनसुला फिसाय आरो सानै गथ'फ्रा ओरैबायदि जाया लोङा सिन्था जागासिनो दङ, गाबगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे बे गोमानाय आइजोखौ जेरावखिया लोगो मोना मानो नोंथांमोना आङो स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दङ, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैहाय खबर हरनो हागोन। दा लोगोफोर, बेयावनि रायजो राजाफ्रा आंखौ रिकुवेस्ट खालामहरनाय हिसाबै आङो भिडिअ खालामहैबावनाय जाबाय। दा लोगोफोर, भिडिअखौ नायलांनो हागोन। दा नायदो नै बेबायदिनो गामिनि गोबांथार रायजो राजाफ्राबो दंफैयो नै। दा बयबो दुखु मोनदों आरोना नै, नायदो बयबो दंफैयो नै। ओमफ्राय नै अन्थाव बाथाव गथ' आरोना नै, हौवा गोजा सानैबो। ओमफ्राय नै जायबा खारदों बिनिनो बे आंगो फिसाय आरो नै। दा आङो मिथिनानै लानोसै। दा सिबाय फिसाया रायलायनो रोङा बबा। दा गामिनिनो सासे बा सानैसोनाव आङो मिथिनानै लानोसै जाथायफ्रा मा रोखोम मा रोखोम जादों। नै उसुं खाथिनिनो आदा। ओमफ्राय जेनेबा आदा न'खराव माबा मोनसे जालायनायफोर जादोंमोन नामा? जालायनायाथ' बिदिनो फन रायलायो, बेखौ माने बेयावहाय एसे एनै मालाबा मालाबा सोंखारियो। बेहाय खिन्थु जेबो बेबादि सन्देह गैयामोन आरो। ओरैनो मानो बेबायदि फन रायलायबाय थायो मायो बिदि बुङोमोन बेवहा मालाबा मालाबा। नाथाय हरखाब गावनि गोसोआव मा सानना दङमोन जोंथ' बारा बुंजोबनो हाया। नाथाय थांनाय शुक्रबारनि 10था बाजियाव बे गथ'फोरखौ स्कुलाव दोनलांबाय थायो सानफ्रामबो। ओदिनबो माने स्कुलाव दोनलांनाय फावैनो गावबा मा मा बेगाव लाफाखो मथा मथि बियो खारलांबाय आरो दस्रा हौवाजों। ओमफ्राय ओरैनो डकुमेन्टसफोरखौ लानानै थांजोबदों नामा बियो? बेखौ लांदों लाङाखैथाय, माबाखौ लांदों, रेसन कार्ड लांदों। ओमफ्राय गावनि आधार कार्ड, भटार I card, passbook बेखौ लाना थांदों। जेनेबा आदाया सन्देह दं नामा सोरजोंबाफोर थांफादों बायदि? जोंनि खारफानाय खोनानायावथ' सोरजोंबासो थांनाय बायदि खोनादों आरोखि जोङो। दा फिसाफ्रा दुखु फोरमायगासिनो दङ जोंनि सिगाङाव, माने हास्थायबाय थायो बिमाखौ। सोरबाफोर अननानै जुदि बिनि सायाव बेखौ नोजोर नुबाय बायदोंबा जाहाथे एसे माबा खालामनानै कन्टेक्ट बानायनानै खिन्थाहरफिनो, बेखौ जों लुबैदों आरो गामिनिया। ओमफ्राय ओरैनो थानाफ्राव इनफरमेसन होनाय जाबाय नामा जेनेबा? थानाफ्राव हैबायना औ, हैनाय जाबाय। ओरै बिदा दङ हिनजावनि, बे हौवानि जायो बिगुमै जायो बियो। बबे थानायाव हैदों एबा? हिनजावनि बिगुमै जायो नामा, बिगुमैया खैला मैला बे आउटपस्ट माबायाव इनफरमेसन हैयो। खैला मैला आउटपस्टआव इनफरमेसन हैबाय आरो ना। ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय एसे हाउसिंनि हाबनाय दङमोन, दस्रा न'खौबो लुफुंनो हायाखै। ओइ गावनि नामावनो हाबनाय बे फैसाखौ बियो लांफादों। दा ओरै सिबाय बारा रायलायनोबो रोंसाया फिसायाबो। दा बुजिया सोमजिया दा आन्दायगासिनो दं, बे न'खौबो लुनो माजों लुनो मानो जागासिनो दं। जाहाथे बेखौ अननानै एसे थाब फैफिनोबा हामगौमोन सानदोंमोन आरो रायजो राजाफ्रा। दा जेनेबा ओरैनो आदा नोंसिनि रायजो राजाफ्रा फैफिनोब्ला मस्ट welcome ने, एक्सेप्ट खालामफिनगोन दा ने? गाव मथा मथि माबायोबानो मोजाङै मोजां सोरखि लाङोबानो जों एक्सेप्ट खालामफिनगोन आरोखि। फिसायाथ' रायलायनो रोंखाया जाहैबाय सिबाय। ओमफ्राय नों बुदोंमोन नामा? बुदोंमोन ओरै? दाम होदों नामा? थारमाने सिबाय रायलायनो रोङा, ओमफ्राय ओरैबायदि अन्थाव बाथाव आरोना नै मादै। जेनेबा इयो सोरजोंबाफोर कल रायलायबाय थायोमोन नामा? नोंसोर उसुं खाथिनि हिसाबैहाय एसेसो आन्दाज मोनदोंमोन नामा? रायलायखायो। अ रायलायोमोन। थाया। अ। खोमायानो थाबाय थायो ना बिना फना। अ आदसा आदसा। ओमफ्राय नोंसिनि आन्दाजाव सोरजोंबा दोनखारलायनाय सन्देह नामा जेनेबा? दोनखारगोन बायदि सन्देहखा मानसिखौनो। लाया होनखानायखा बे। अ। बिहावनो ओंखामखौनो खुना होआ बियो फनजों रायलायनानै। अ दा आदानिफ्राय क्लियारै खोनाना लाबाय। बेजों लोगोसे ओरैनो माखासे गामिनि गासैबो रायजो राजाफ्रानो दंफैयो। दा गासैबो welcome दा ने फैफिनोबा? औ, दा बयबो फैफिननायखौनो लुबैदों आरो ना, माने बुहुला औ मानसि हिसाबै समाव जायो। दा जायबा आं बिनानाव लिंनोसै, जेरावखिया थांनानै थाहैया मानो प्लिज अन्नानैहाय नोङो नै नोंनि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ नायनानै फैफिनोब्ला बुहुत मोजां। मानो होनना बुङोब्ला नोंनि अन्थाव बाथाव गथ'फ्रा नै फिसाफ्रा ओरैबायदि ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ गोसोखांनानै। दा आरो नोंनि नै अनसुला फिसाय बेबो ओरैबायदि गोसोआव माने दुखु मोननानै सिन्था जानानै गाबगासिनो दङ। ओमफ्राय बेराफारसे लोमजालायनानै थाबाय नै मानसिया दा ओरैबायदि गोसोखांदों। दा अननानै प्लिज जेरावखिया थाया मानो न' फारसे फैफिनोब्ला मोजां। आरो बेजों लोगोसे आङो बे न'खरनि सोरबा सासे गारजेननि नाम्बारखौहाय आङो स्क्रिनाव होगासिनो दङ, जायनो नुयो माने बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन।